Dia lihat dong, Olonggar Gayari mana? Ma खालामनाय जाखो बियो हा मा खालामनाय जाखो बियो हमनो हायाखसां हमदांनो हायाखसां बर'नि एफा गिदिर सेलिब्रिटि मोजां थाखा फैसा इनकाम खालायो हा आरो न'खरावबो गैया नङा दं होमबा मानो बिदि लांखारनानै बिदि हाबाया माबायदि जाखो बिलाय जोंनि बर'नि हाबाया बिदि जायो नामा हा जोंनि बर'नि हाबाया बिदि केक दानो नामा दानाना हा केक जाहोयो नामा जाहोयाना मा हाबा खालामनाय जाखो बिलाय गामिनि समाजनि मानसिखौ लिंनानै गिदिर हाबा खालामनांगौमोन आसलते अमा 10 कुइन्टेल बोरमा 5 कुइन्टेल बयलार 5 कुइन्टेल ना 5 कुइन्टेल लाखिनानै जों बायदिखौबो लिंहरनानै जुदि जाहोयोबामोन होनबासो हाबा जागौमोन बे गिदिर हाबा जागौमोन होनबासो नांगौमोन बर'नि गिदिर सेलिब्रिटिया हाबा लादों मोजां हाबा लादों मोजां गिदिर हाबा खालामदों होननानै बुंनो हागौमोन जों नाथाय बियो मा दिन्थिनाय जाखो आं हमनो हायाखैलै बेफोरबायदि आरो बेबायदि खालायनाङामोन बेफोरबायदि गोरों गोरा मानसिफ्रा बेबायदि खालायबा बोरै जानांगौ जाखो ओमफ्राय जों बायदि थाखा फैसा गैयै मानसियाथ' जों मा हाबा लानो हानो थाखा गोनां मानसिफ्रानि बायदि हाबा लायोबाथ' जों बायदि मानसिया बबेनिफ्राय बोरै मा खालायनो हानो लेथ्रा फाथ्रा नायदो नै कमेन्टआ माबायदि स्क्रिनावहाय खि जाजोबगोन आं नोंखौ मोनबा आं दिनै मा बुंनो नागिरदों लोगोफोर मा नुदों आं मा मेसेज नुदों Hello guys, welcome back my YouTube channel Rama Wari and Facebook page Rama Wari. तो नोंथांमोना सिगां एसे नुबोनाय भिडिअनि सायाव तारमाने गोबाङा बिराद कमेन्ट खालायदों आरोना प्राय बागानो सिख्लाफोरा कमेन्ट खालायदों आरो बिदि खालामनाङामोन होननानै बेनिखायनो आं कमेन्टफोरखौ फरायनानैसो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना आं बेखौनो साननो मोनाखै दे जोंनि मानसिफ्रा दाबो साननो हनो गोरों जायाखै नामा जोंनि गभर्नमेन्टआ होनगासिनो दङ जोंनि आयेना बुंगासिनो दङ तारमाने हाबा जायोबा फार्स्टनो रेजिस्ट्रेशन हाबा जानांगौ होननानै जोंनि सरकारा बार बुंगासिनो दङ हाबा जायोबा तारमाने फार्स्ट रेजिस्ट्रेशन हाबा खालामनांगौ होननानै गभर्नमेन्टआ बार बुंगासिनो दङ बेफोर सोरनि थाखाय मोजां जों बायदिनि थाखाय जोंनि थाखाय मोजां हिन्जावनि थाखायबो मोजां हौवानि थाखायबो मोजां न'खरनि थाखायबो मोजां होननानै गभर्नमेन्टआ बार फोरमायगासिनो दङ रेजिस्ट्रेशन हाबा लाग्रो होननानै मानोना कर्टआव हाबा जानो थाङोबा हिन्जावनि बैसोआ 18 एबभ जानांगौ आरो हौवानि हौवानि बैसोआ 21 एबभ जानांगौ होमबा कर्टआ हाबा होनानै होयो नों बेखौ रावखौ हमथानो हाया गोसथोनानै थांबाबो गोसथोनायखौबो नोङो बिमा बिफाखौ हमथानो हाया नोङो गावनि बिमा बिफाखौ हमथानो हाया आरो गामिनि मानसियाबो नोंखौ बादा होनो हाया जुदि हाबानि बैसो जादोंबा 18 आरो 21 जुदि जादोंबा आरोना बेनिखायनो गभर्नमेन्टआ बार बुंगासिनो दं रेजिस्ट्रेशन हाबा जानानै रेजिस्ट्रेशन हाबा जायोबाना कर्टआव मोनसे प्रुफ थायो आरो बिसिनाबो मोनसे प्रुफ थायो तारमाने बिसोर सानैया हाबानि बैसो जाबाय हाबा लाजायो बिसोरजों गोसोलायदोंबा नायनानैबाबो हाबा जादोंबाबो मोनसे प्रुफ थायो बेयाव ओमफ्राय बे प्रुफआनो ओरैबायदि नोंखौ खालायगोन सानसे समाव जुदि नोंसोरनि गेजेराव माबा मोनसे एना एनि जाबाय गारलायनो थाङोबा बे कर्टआव थांनानैसो नोंसोर गारलायनो हागोन नङाबा जोंनि समाज नोंथांमोना नुगासिनो दं आइजो माहारिफोरा माबायदि खालायगासिनो दङ दिने हा गारनानै थांलाबायो आरो बे गारनानै थांलाबायग्राफ्रा मा बांसिनावनो उन्दैयाव हाबा जानाय आरोना आरो उन्दैयाव हाबा जानाय गोसथोनानै उन्दैयाव हाबा जानाय मानसिफ्रा दा समाजाव बेफोरबायदि जागासिनो दङ नोंथांमोना मोजाङै दाबो बिजिरनानै नायाखै खोमा दाबो अबजार्भ खालायाखै नोंथांमोना बेनिखायनो सरकारा बुंदों तारमाने जुदि नोंसोरनाव जुदि हाबानि माबा मोनसे जुदि प्रुफ थायोबा हा जोंनि समाजनि मानसिया जेनेबा जोङो हाबा होना होबाय हा जोंनि समाजनि मानसियासो बेयाव प्रुफ थाबगोन जेनेबा जोंनि समाजनि मानसियासो जेनेबा प्रुफ थाबाय बेयाव ओमफ्राय नों लिखित कर्टनिफ्राय मा प्रुफ थानो नोंना जेबोथ' थायालै नों जुदि गाबोन माबा मोनसे जेनेबा नोंसोरनि बे हिन्जाव हौवानि गेजेराव माबा मोनसे एना एनि जाबाय बेयाव जों जेनेबा आयेननि राहा लाबाय जेनेबा आयेननि राहा लाबाथ' जोंनो प्रुफखौथ' नांगोन ना जोंनि मानसिया दाबो एफा फरायनाय लिरनाय जाबाय
गैया नङा दङ सिख्लाफोराबो गोबां फरायनाय दङ थारमाने हिन्जाव माहारिफ्राबो गोबां फरायनाय लिरनाय जाबाय हौवाफ्राबो गोबां फरायनाय लिरनाय जाबाय थेवबाबो बेफोरबायदिखौ जोंनि मानसिया मिथिया गारानो जाहाथा कमेन्ट खालामलाबायो बुंलाबायो नुगासिनो दङ समाजाव आरो नोंसोर गुबुन हादोरनि मानसिफोरखौ नुवाखै आरो बिसोरना माने फार्स्ट कर्टआवसो जाग्रोयो हाबाया मिथिबाय आरो कर्टनिफ्राय लेखा बरनना लाबोयो बेंगलर बायदि जायगायाव एफा गिदिर गिदिर स्टेटआव फार्स्टनो अबाव खालायग्रोयो कर्टआव लेखा बरनग्रोयो कर्टआव लेखा बरननानै ओमफ्राय मन्दिराव हाबा जायो मन्दिराव हाबा जानानै न'आव रिजार्भ मा होनो रिसेपसन लाखियो हा बेनिखायनो सरकारा बारे बारे बुंगासिनो दं थारमाने माबा मोनसे एक्सन लानो थाखायबा न'खराव एना एनि जाहैबाय हिन्जाव हौवानि गेजेराव एना एनि जाहैबाय एक्सन लानो थाखाय कुइक एन्ड फास्ट एक्सन कुइक ओमफ्राय स्ट्रं एक्सन लानो थाखायबा कुइक ओमफ्राय आरो स्ट्रं एक्सन लानो थाखायबा एफोरदे प्रुफ नांगौ बा बेफोरबायदि रेजिस्ट्रेसन लेखा थानांगौ होननानै सरकारा बारे बारे बुंगासिनो दं आरोना होमबा एक्सन लानो थाखाय मोजां जायो होननानै बुंदों आरोना एक्सन लानोबो सरकार मा होनो आयेनाबो मोजां जायो आयेननि थाखायबो मोजां जायो न'खरनि थाखायबो मोजां जायो हिन्जावनि थाखायबो मोजां जायो हौवानि थाखायबो मोजां जायो आरोना बेखौ जोंनि मानसिया दाबो थारमाने बुजिनो रोङाखै आरो ओरैनो जाहाथा बुंलाबायो आरो बे सासे सेलिब्रिटि एसे फरायनाय लिरनाय दङ बुजियो मोजाङै सानैनाबो फरायनाय लिरनाय दङ सानैबो मोजां बुजिलायो ससियेल कन्डिशना मा देशनि कन्डिशना मा देशनि आयेना माखौ बुंदों बेखौ बिसोर मोजाङै मिथियो बिथांमोना बिजिरनानैसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों जों ओरैनो होख्रावलाबायबा बुंलाबायबा जायाना जोंबो एसे बयबो साननानै नायग्रोनांगौ खोथाफोरखौ जोंनि मानसिया मिथियो फ्रायानो मिथियो नाथाय मिथिनानैबो मिथिया बादि खालायो आरो मिथिया बादि खोथाफोरखौ बुङो आरो आं बै सिख्लाफोरखौ आसरित मोनदों साला ओरैनोबाथ' नोंसोर माथो मा होनो फ्रिडम अफ स्पिचनि खोथा बुंनो हायो माथो अधिकारनि खोथा बुंनो हायो माथो हा जेब्ला जों बायदि मानसिया सोरबा सोलो देखायनानै भिडिअ बानायबा सोलो देखायनानै माबा मोनसे खालायबा कन्टेन्ट क्रियेट खालायबा जों बेफोरखौ बुङोबा बुङो हार चयस वन चयस बेफोर खोथाखौ बुङो माथो नोंसोरलाय गावनि चयस बियो गाव मा खालायगोन होननानै होमबा नोंथांमोना बेफोरखौ बुजिया नामा दे देशआवबो मोनसे आयेन दङ रुल्स दं रेगुलेसन दं होननानै थारमाने नोंसोर गावनि थाखायबा हले बेफोरखौ मिथियो हा ओमफ्राय समाजनि थाखाय मोजांनि खोथाखौबा हले नोंसोर बेखौ बुजिया आरोना ओमफ्राय जेनेबा जों मा कर्टआव हाबा जानाय अपराध नामा हा कर्टआव हाबा जानाय अपराध नामा आसरित मानसिफोर दंलै सयथिबो मा मोनो एसे बुजिनांगौ दंमारो बुजिनांगौ दंबावो आरोना जोंनि समाजनि मानसिफोरा एसे बुजिनांगौ दंमारो आरो दाबो किसुमान साननो हानायखौ दाबो आपडेट खालामनो हायाखै मोजाङैनो आरो एसे आपग्रेड जा आरो अब्लासो जागोन ओरैनो होख्रावलाबायबा बुंलाबायबा जाया हा मालाय खालायग्रा मानसिया मोजाङै गियान दं नलेज दं मिथियो हा बेनिखायनो आरो थ' होमबा खि थि जाजोबगोन आं नोंखौ मोनबा आं दिनै मा बुंनो नागिरदों लोगोफोर मा नुदों आं नै मा होननाय जाखो बियो मा राव जाखो बियो दुनियायाव एफा जाम्बा मानसि दं होननानै आं दिनैसिमबो सानफेराखैमोन आंल'सो जाम्बा दं होननानै आं सानोमोन आरोना नाथाय आंनिख्रुइबो जाम्बा मानसि दं बे दुनियायाव आं दिनैसो मिथिदों आरो मोजाङैनो एफा जाम्बा एफा नायनो समायना सिख्लानि सिख्लाखौ बिदि बुङो आरो एफा नायनो मोजां समायना सिख्ला बियो हा एसे सनमान होनानै खोथाफोरखौ बाहायनांगौ मानसि जानानै खिखो जायो नामा माबायदि मानसिया खिखो जायो सैमायासो जायो आरो बिलाथि सैमाफोरा गिदिर सैमाफोरा खि जाया नाथाय नों मानसि जानानै बोरै खिखो जानो जाखो हा सोर सेंग्रा बिलाइ बबेनि सेंग्रा बिलाइ जाम्बा आरो बियो एफा साननो गोरों हनो गोरों मोजां साननो गोरों जानानै बियो एफा गिदिर गाइखेरनि फेक्टरिनि मालिक जानानै बियो मोननै माने गाइखेर फेक्टरिनि मालिक जानानै बियो बे नोंनो खिखो जाहोगोन आरो बि मालाय मानसि नङा बिहा मालाय साननाय गैया आरो बिहा मालाय दिमाग गैया आरो बे मालाय मानसि बोरै खिखो जाहोनो हानो एफा जाम्बा दुनियाव मानसि थायो हाब नोङो नुखागासिनो दङ हा बे जारौआ सम गावनि गाइखेर फेक्टरिखौ ससे देखायो नुगासिनो दंना बुंनो थाङोबा जेनेबा गाइखेर फेक्टरि बुंला दा इनिफ्राय प्रडाक्सन चालु जायाखै नालाय बिनिफ्राय दा गाइखेर प्रडाक्सन जायाखै दा गाइखेर थफ्लाखौनो बुंसै आरो सम गावनि गाइखेर थफ्लाखौ नोंथांमोननो नायथों होननानै देखायो बियो नोंथांमोनावथ' नायनो नुयो हा नायनो मोनो नायनानै मोनसे एन्टारटेन जायो बा मनोरन्जन जायो
हा एफा समायना समायना गाइखेर थफ्लाखौ देखायो बियो गाइखेरनि थफ्लाखौ थेवबाबो नोंसोरो नुखानायाबो आरो बिनोथाय बिनो गाइखेरखौ जानो बिमोन ना नोङो बिनाव बेसेबां गिदिर गिदिर गाइखेरनि थफ्ला दं नुवाखै नोङो मोनसे मोनसेयावनो 10 लिटार 20 लिटार जागोन मोनसे मोनसे थफ्लाया हा नों गाइखेरखौ जानो बिबा गाइखेरखौ होगौमोन ना बियो मा जाम्बा जाम्बा खिखौलाय मानसिनोबो खि जाहोनो अ गाइखेर जाबोन ना एनार्जि जागोन स्ट्रं जागोन खामानि मावनो बोलो मोनगोन नोङो हा देहा सोलेरा मोजां जागोन गाइखेर लोङोबा आरो नों गाइखेरखौ लोंनो गोसो गैया बिनिफ्राय नोङो घि बरननो हागोन नोङो गाइखेर दाखा बानायनो हागोन नोङो गाइखेरखौ बियोबामोन जाम्बा जाम्बा नों खिखौ जानानै मा मोनगोन नों खियाव जेबो माबा थायाना भिटामिन थायाना जाम्बा एफा जाम्बा जाम्बा थायो नामा नुखाबाय थायो गावनो देखायबाय थायो बे जारुआ गाइखेर थफ्लाखौ गावनि गाइखेर थफ्लाखौ देखायबाय थायो मा जाम्बा जाम्बा दुनियायाव जाम्बा जाम्बा मानसि थायो हाब नोंखौ मोनबा खिखौबो जागौमोन जाम्बा जाम्बा बिखौ मोननानै नों खिखौ जाबावो नामा जाम्बा गाइखेर थफ्लायानो बेसेबांबा गिदिर गिदिर मोनसे मोनसेयाव 20 लिटार गाहाम जागोन खोमा नों बिबाथ' बे सेरसेबाबो नोंनो हरगौमोन ना बियो बा सेरसे नङा 1 लिटारबाबोथ' नोंनो बिबा हरगौमोन ना बियो मा जाम्बा जाम्बा गाइखेर माखौ मानो जाम्बा जाम्बा मानसिफोर थायो बे दुनियायाव आं हमनो मोनाखैलै बेबायदि जानाङा मानसिफोरा जाम्बा मालाय एफा जाम्बा थायो नेक्स्ट टाइम बियोबा गाइखेरखौ बि बे खिखौ जानो बिनो खिखौनो जागोन खिथि जागोन होनना बुङो नामा मानसिया जाम्बा होननोथाय होनमोन नोंनि गाइखेर साइखेर साबा लोंजोबगौमोन आं जाजोबगौमोन आं होनना बुंनो हायामोन नोङो जाम्बा एफा अयनाय बुङो खिखौनो बुङो जाम्बा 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 आरो नै बिनि बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै मानसिफोरा बिराद गाज्रि ट्रल खालायो आरोना हाब नोंसोर जाम्बा जादों नामा दाया बिनि नङाना बे नाय बे दख'नाबो गानो नाय नंखाय नुदोंमोन नाय बे दख'नाबोथ' गानो ना बियो हा गाना नामा बे दख'नाखौ माला बियो गाना नामा गानोब्रा आरे नोंथांमोना साननाया दाबो बिराद नेर' माइन्डेड नोंथांमोननि साननाया दाबो गुवार नङा हा बेनिखायनो नोंसोर बेबायदि गाज्रि कमेन्ट खालायो बे गावनो गाइखेर थफ्लाखौ ससे देखायनायनि जाहोनानो जाबाय बिनि दाय नङा बे देखायनाया बे देखायनानै सानाखैमोन नाथाय मा खालामनो जेब्ला बियो दर्जिनाव बे ड्रेसखौ सुहोनो थाङो बे ड्रेसखौ सुहोनो थांनायाव थारमाने दर्जिया थेख्लाख्लामोन आरोना आं बायदि दर्जिया थेख्लामोन आं बायदि बिनि मेजारमेन्टखौ मोजाङै लाजोबनो हायाखिसै बियो एरियाया गिदिर ना जारुनि एरियाया एसे गिदिर बेनिखायनो बै मामाया मा होनो दर्जिया बिनि मेजारमेन्टखौ लाजोबनो हायाखिसै बिनि खायसे बेफोरबायदि जादों हा ओमफ्राय बिबो गस्लाखौ सुबाय जिथियाथ' लाबोनांगौ जाहैबाय सुहोबाय जिथियाथ' लाबोनांगौ जाहैबाय बेखायनो लाबोनानै बियो गाननानै देखायदोंमोन आरोना बे गाव गाननो होननानै गानाखै बियो एबारे सुहोनांगौ होननानै सुहोआखै बियो बे दाया जादों दर्जिनाव थारमाने हियाबो खम दंमोन थारमाने जारुनि एरिया गिदिर ना हिखौबो मेलना नांगौ जाहैबाय ओमफ्राय आरो दर्जियाबो थेख्लाखामोन मेजारमेन्टआबो मिस जाबाय बेनिखायनो बे गाइखेर थफ्लाखौ नोंथांमोना ससे नुनाया आरो बेखौ नोंसोर ट्रल खालामनाङाथ' नोंसोरो बेखौ ट्रल खालामनाङा ना नोंसोरो एफा मोजां जारुआ एफा समायना दख'ना गानबा बेसेबां समायना नुयो बियो फाथे खालामना खालायाखै बिनि मेन भुलानो दर्जियासो बे दर्जिखौ हमनानै दुमनांगौ सालाखौ बे दर्जिखौ हमनानै दुमनांगौ बे दर्जिनि थाखायनो बिदि जाबाय फैसाबो होबोखादोंमोननो जारुआ बेनिखायनो मा खालामनो लाबोनांबाय मा जागोन नोंसोरजों